लुबैदों सेस खिथाना लाखाजोबदों नोंथां मिथिबाय आं माबा सोंबा माने बबाव बायदि थाबाय थानांगोन साबधान एकदम ओम हेसोर गासिबो राम रामै लाखिथों खुलुमबाय सोरनाफोर आंनि जोबान ब्लग इउटिउब नोंथांखौ फिन खेबसे बरायबावबाय सोरबा जेव जेव हगारनाय महर लानो सोरनाफोर दामुगै बेनिफ्राय आंहा बेलासिनि सानसे बासि लाखांबाय दिनै सानसे फुरा हासबेन्डआ गैया न'आव थांदों आरोना ओमफ्राय थांनोबो बारा गोबाव गैला सुटियाबो थ' न'आव बिदिनो थांखायो बियो आं लोमजानायखायसो एसे खम जाखादोंमोन ओमफ्राय दाबो सफैथ'वाखै ब्लग्सखौ आं फुरा इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन नोंथांमोनाबो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय आं सिगाङावनो बुंखायो सोरबाफोर गोदान दङबा साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय नायफ्लांदोंबा ओमफ्राय बेल आइकनखौबो दाबिनानै गालांबानो जाबाय लाइक कमेन्ट खालामना गालांदो फुरा नायनानै मोजांथार मोनदोंबाथाय शेयार खालामना होबानो जाबाय आरोना बेनिफ्राय सोरनाफोर आंनि लोमजानाया एसे साबसिननिफ्राय साबसिन जागासिनो दङ अब्लाबो आं बिदि मोजाङै जानो हायाखै गोबाल गोबाल मोननाया खाराखै अब्लाबो एसे इमप्रुभ जादों आरोना ओंखामा दाबो बेनोल' बे आगोलाव जाग्रानि फानब्रैनि फानसेयानो दं आरोना सोरनाफोर ओमफ्राय आंबो गिनाय मोनो उल्था गोबा जाफिननो गियो मानो होनबा मानसिफ्रा गोबाबा बिराद दुरबल जायोना ओंखायनो गिनानै आं बे एसेयानो एसे जायो आरोना अब्लाबो एसे साबखांनाय फैदों हासबेन्डबो दङना लोगोआवहाय बिथां गैयाबासो एसे बांसिन दुब्लासिन जायो आरोना अके हामगोन जेबो नङा राखांदो बिमा राखांदो होनबाथाय राखांनो गोसो जायो आरोना सोरनाफोर नायलांबाय थादों ब्लग्सखौ फरायोहाय फिसालाखौ बहायनानै दोनथ'बाय आङो आलु फिसा फिसा आरोना बिराद मोजां मोनो आङो दाथ' बारा इन्ट्रेस्ट गैया मोजां मोनबाबो ओमफ्राय नै अमा बेदरा फोराननानै रानख्रेबनानै आधा केजिबाबो नै एसेल' नुलायबाय आरोना मैयानिनो बे बेदरा ओमफ्राय मा होनो मैयाथ' जाखायासैनो बिथाङाबो थिग थाक सौफैबाय आलु भाजा सेरनाय लोगो आरोना ओमफ्राय लिलाला नै मा लानानै फैलायखो नै मैथा लानानै फैलायबाय आरोना बेजोंनो बिसियादै बिजोंसो खहाबगासिनो दं नालाय गोखैखौसो जानो हायो ओमफ्राय आयौ ओमफ्राय आङो बेखौ गैलालै नाय थाथ'नोसै आं नांथ'ला ओइ र' ओमफ्राय ओरैहाय थारुन ओमफ्राय गया ओमफ्राय गोराना गया गोरलै जोंनि न'नि आरोना दाख्लैथ' जाबाय थानाया बिजनिनिमोन ओमफ्राय एबारना जाहैबाय लानानै फैलायबाय न'निफ्राय लालिया फोरानबाय ओमफ्राय गया गोरा आरो फिसाबाबो थाइथाम थालिर जागोदो पक'रायानो आनसिन मुदो आंथ' एसे नमस्ते नोंबो जाफैदो बिफा दै सै फुदुंखाबाय दुगैदो अननानै दै सै फुदुंना रेडि दोनखादों आरोना आङो दा फैबाथाय बियो दुगैखागोन होननानै दाबो थान्दाया एसे दंबावोना बाट बांद्राय गैला गरम जाबायना दिनैनिफ्राय बोरैबा बांसिन गरम मोननाय मोनदों आं ना आंसो लोमजानाय हामनानै एसे गरमा बारा जादों नामा बेनिफ्राय सोरनाफोर फटाफट संनानै लागोनसै आङो आलु फिसा मोनबाय सोरनाफोर बे रेडि एवनानै लानोसै आं बे सारायावनो आरोना फटाफटहाय दुखांनानै सिबाय आं एवनोसै होन्दोंमोन आरोना बाट मेंनानै फैदोंना मानसिया ओंखायनो नांला आंनो गन्थं मुथे एवनोसै आरोना बेसेबांथो मालायनि सा जाबाय थानो नङा होमबा फ्रोम एवनानै लाग्रोबाय नै ओमफ्राय गोखैखौबो हरनोसै आरोना सामब्राम गुफुर एसे देनानै हरखाबाय आङो दहायनो सेरनायावनो आं जानो हायाबाबो गोसो होननानै संसै आरोना दा बे रोसिफोरखौनो जालाबायनोसै सोलालाबायनोसै आंबो ओमफ्राय बे ना सब्रैया मालाय सोरबा गावनि बांगाल लोगो हरनायसो जाहैदों आरोना बेखौनो लायनो लेंहरबाय जाहैदों ओमफ्राय लायनो थांनाया ओमफ्राय न' नागिरैनो थावानो बदय ना बायनायनि दामानो थांनाय बादिसो जाहैबायनो आरोना न'आव एसे ओमफ्राय बेयाव एसे लानानै फैबाय गाबोन माजोंबा संना होनसैलाय बेखौ टमेट'फोरजों आरोना दिनै जाला जाहैदों एवथ्रुमनानै दोनसैल' आङो गावहाबो एकदम नालेंखर सिरिबा हरलाबाय नालाय मिला मिसाथार ओंखायनो गावनोबो हरो आरोना बेबायदिनो सोलाय सोल' आरो अनलायलायनानै थायो बांगाल जायगानि मानसि नालाय बांगालजोंबो मिलायनानै थानांगोन नायथावथाव जाबायना जानायालाय ओंखामाबो मोनबाय जालायबाय बेहा जालायबाय सिखारलायबाय उन्दुनायानो सिखारलायबाय फैदो बाबाया माला फिउ फैलायखो बाहेना बाजिखैखा दैखौसो लाव होफ्रांबाय नामाब्रा आंलाय लाव नङालै बेजोंनो जागोन ना नों नायथ'दो दे दसे आं फिसाज्लाजों जिरायनोसै गोदौथों एसे मोजाङै र' हायरे राबा डिउटिया बिथिं सुरु आयै हेन्ड राइटिंआ आंनि फिसाना दाउस्रि एजरिद नाय मादि मानसि नोंलाय एजरिद दे बिनानावजोंबो नैबे दाख्लै फुट खरियाव बख'ना होजादोंमोन थाबाथाव नै
जि जारलाखा नुवा नुस्लाबा सियाराव गाखोथारो जारलासो दे बाबा दे एग्जाम जोब्बासो एसे फ्रि जासिगोन आरो ना बिफाजोंबो फ्रि रायलायनो मोना दाबादि समाव सानसे बेहाबो न'आव थाहैबाय नै फैनानै गुसुर गासार गाव गावबागाव एसे देरिसिम फरायबाय गैला दे फोरोंग्रोनोसै आं सनाफोर र' सासे ओमफ्राय ओरै मुसुख'हेहे खोंनानै उन्दुनानै दं आरो ना नोंहा मा बडिगार्ड आरो सासेया इथिंयै नै बडिगार्ड नेबाय थायो खि खालामबा नायगोमोनानै सेल-सेला जायो आरो ना आसोला जोंना ओमफ्राय नों मा बुखो दिनै ओइ बबा नामा दानिसो खोनादोंना पेटेल रायलायबाय थानाय ओमफ्राय भिडिअ'आवबा बबा बायदि थायो बिराद गाज्रि नायजानो नुवाखै बबासो बोरैबा साख्रि मोनफ्लांनायसो एसे बुंहरदोलाय दा मा बुखो ओरैबायदि अपमान होखायो आंखौ मिन्थिबायना दा केमेराया अफ खालामदोल' बिनि पेटारखौ खोमायानो सालायगोन जोंना मा मावदों मा मादों मोनबेसे बैसां खोबोखो मा लुबोखो न'आवहाय मा खालामबोखो फख्रि आलिनि हाग्रा फांबेसे फुबोखो एकदम फोरमायबाय थासिगोन आरोना बियो जोब्बाय जोंना ब्रेक टाइमा फिसालायाबो एकदम ब्रेक टाइम जानो होननानै जोंना रेडि जाजोब्बाय आरोना नै एकदम साब्रैबो ग्रिदनो ओमफ्राय ओंखामा एसे खामदों आंजों दहाय नै ओमफ्राय आंहा ओंखामा एसेल' लालायबाय गामाखालि आं इसेबां लायोमोन ओमफ्राय नै ओंख्रियाबो सिबाय दंबावो नै जानो हाबा जाबाय जानो हायाबा गैला अमा बेदरखौ सानबेसेजों जायोमोनलाय जोङो अमा बेदरखौ आं लोमजानानै अमा बेदरानो एसे खम जालायदों जोंना जानाया मैया हाबायाव ने बारा जायाखै नोंबो जानो होननानै लाबोदोंमोन जायासैबा ओमफ्राय मैथाजों एसे जानो हागोन खोमा जानोसै आरो अमा होनबाथाय लोमजानाय सिन्थायनो राखांलायो खोमा होद बिराद मेजेममोन हाबानि अमाया गिदिरथारमोनदां ओंखायनो जानो हायाखै आंहाथ' बिसोरजों जानोनो मोनासै मारै जाखो मारै माखो मिन्थिलानो आं बिसोर साथामखौ आरो ना आंनावनो हारसिंसो जाबायबा काली गाहरी आजकल खासुन काली खाई पुराना ना तेल खाली तो बहुत जिन्ना बारा मोदोम गैया हाँ भाजी बेला भाजी आलुआसो गोथावथार आलु फिसायासो आं बिसोर बानलु दां नाङा bây giờ không bán julukan lo aja lain नोंथांमोना थाब हामथों आब' थाब हामथांखौ होननानै हामगासिनो दङ जासिनगासिनो दं आङो हामनाय माने मा जानायसो आंना जानानै लांनोसै थाबनो दानो उन्दैया सिखारबाथाय आरो सान्थि मोननाय नङा आरोना जाखांस्लाबनानै आरो नै ना सब्रैखौ एवस्रनानै दोनबावनोसै आरोना खुनु रेस्ट गैया माजों जागोन नों गाबोन थारुना बेसे जागोन मा जानो लुबैदों सेस खिथाना लाखाजोबदो नोंथां मिथिबाय आं माबा सोंबा माने बबा बायदि थाबाय थानांगोन साबधान एकदम आंनि अफिसार आरो आं माने साबधाननो माने मा जानो रोगानानै लाबो होनदों मा जानो होनदों रोगानानै लाबोदो आं संना जाहोखाजोबसै मिथियाखै बेना मोजां मोननायानो बिदिसो थारान माबा गोखै गोला मोनजाया नालाय बिदिखौनो एफा दालि दे लानानैल' फै नों मा जानो लाबो आं एकदम संना होजोबगोन आरोना नोंखौ थानायफ्रानो बेस्रा बे पजिसनाव थायो बिसोरो साबधान ओरैबायदि सोरबाफोर भिडिअखौ आं गोलाव खालामला आरोना नायहरनायाव जाबाय आंनानै गाबोन माजों जायो जायोसै आरो गैया सब्रैल' जों जोबथारसै जों जायाबाबो जासिगोन आंहाथ' मोनजायाबाबो जायो ओमफ्राय नुवाखै मिनिनानै थैगोन ओमफ्राय माबा गावथिं केमेरा थांबानो साबधानसो खम जाला भिडिअ एसे माबा बुंदों मा बुंनांगौ आंलायसो होननानै बुंग्रासो आरोना जेनेबा जेबो नङा बांद्राय ओंखारनो इन्ट्रेस्ट गैया नालाय ओमफ्राय थेवबो बेसा न'आव थानाय हिसाबै आंजों लाफा जाबाय थायोसो आरोना नङाबा बिथाङा ओंखारनो गोसो गैखाथारा ओमफ्राय
जायफोरा आंनो बेखिनि शेयार खालामनायखौ नायलांबाय गोसो गोसो साबायखर बावबाय आङो बैग्रिनि जायगायाव दा एसे गय जानो हांबाय ओंखाम जाखांनानै आरोना ओमफ्राय सोरबाफोर गोदान मानसिखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय ओमफ्राय बेलाइखौ दाबायजों आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय नुबायना सोरबाफोर भिडिअ एड खालामबा मादि साबधानसो जायो आरोना जेब्लायबो साबधान थाग्रा मानसिफोरनि बे साबधानानोसै आरो ओमफ्राय बेसा दिनैसो अमा बेदर जानाय जाबाय आरोना जोङो आं जेब्लानिफ्रायनो लोमजादों अब्लानिफ्रायनो जानाय गैया माने बेदराबो मैयानो लाबोनाय अब्लाबो जायाखै नोंथांमोना देखायखादोंमोन आरोना ओमफ्राय आं माने आं जानो हाबासो राखांबासो जागोन होननानैनो मानसिया दाबो खायाखै आरोना आंथ' बिराद जायोना ओमफ्राय आं एथ' हाखा जाग्रा मानसि सिगाङाव लाबोनानै जाफैनो बोरैबा मोनदों आरोना बेनिखायनो बुंदों आइ एम लाकि जानाय आरिनायावबो नायो बेसा ओमफ्राय जाबाय आरो दिनै संनानै ओमफ्राय आंबो जाबाय मोनथामसो जाबाय आंबो जाबाय जोङो बारा बुरजा नंखायामोन अमा बेदर आधा केजियालाय मा साब्रै मानसिनि राननायावलाय जोबलांखायो बेनिफ्राय गोरानखासोमोनबो ना जोंनाफोर स' बेनिफ्राय आं दा भिडिअखौ गोलाव खालामला जायफोरा आंनो बेखिनि शेयार खालामनायखौ फरायनो लांबाय गोसो साबायखर बावबाय आङो देखायनांगौ लागा जेबो गैया आं दा जेरावबो थाङाखै फिसालानि एग्जाम थाखायनो जेरावबो थांनो हाया जेबो एक्सप्लर खालामनो हाया न'आवनो बे मा खालामदों मा मादों बेफोरखौनो आङो एसे इन्टारेस्टिं खालामनानै नोंथांमोननो शेयार खालामबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना सोरबा बुंदों आंबो नोंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनखायो होननानै बिराद मोजां मोनो आङो हानायमानि इन्टारेस्ट खालामनो सेस्था खालामलाङो स' नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय सोनाबाय स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय बेनिफ्राय आङो भिडिअखौबो नायलांगासिनो दं नोंथांमोननिखौबो जाय भिडिअ हगारदों ओमफ्राय फुरा नायजोबनो हायाखै आङो ओमफ्राय जेब्ला नायो आङो खनसेनो मोननै मोनथाम नायखादों आरोना मानो होनबा फिसालानि बे एग्जाम नालाय आरो ओमफ्राय मबाइलाव बारा थानाय जायाखै आरोना सोनाबा स' थेंक इउ स' माच